लोगोफोर एलके ब्रडकास्टनि टेलिभिजन गासैखौबो बरायफिनबाय दिनै नोंथांमोननि सेराव लानानै फैदों आङो सावरायनो होननानै बे जाबाय कोविड-19 नि बेरामनि अनजिमा आसामनि आङो गोदोआव भारतनि एबा अल इन्डियानि कोविड-19 नि अनजिमानि डाटाखौ होदोंमोन आङो डेट वाइजआव दिनै आसामनि डेट वाइज माने कोविड-19 आ बोरै बोरै बांबोदों दिनैसिम 1 मेनिफ्राय दिनै 21 मेसिम आङो 1 मेनिफ्राय 21 मेनि हिसाब होनो नागिरदों स' दिनै बे बांनायनि अनजिमाया 1 मेनिफ्राय दिनैसिम 21 मेसिम माबायदि गोख्रैथिजों बांबोदों आरो इयुनाव माबायदि बांनायनि आसा दं थ' बेनि थाखाय जोङो बोरै सांग्रांथि जानाया मोजां गावबा गावनो बेनि सोमोन्दै आङो भिडिअ बानायनो नागिरदों स' नोंथाङा गिबिनिफ्राय जोबजासिम नायदों आरो कोविड-19 थासारिया आसामाव माबायदि गाज्रि थासारि लाबोनो नायगासिनो दं लाबोनायनि मोनसे इसारा होगासिनो दं बेखौ नोंथाङा रोखायै बुजिना मोनगोन आरो गावनो गाव सांग्रांथि जानो सुबिदा मोनगोन सांग्रांथि जानो बेसेबां सांग्रांथि जानांगौ जों बेनि सोमोन्दै बुजिनानै मोनगोन फै जों नायनि बे फारि नम्बर नैबे जाबाय जोंनि फारि नं सिरियाल नाम्बार जोङो नायगोन अक्ट' 1 मे खालि कोविड-19 जों गादब जानाय अनजिमाया आसामाव जों दिनै आसामनि सोमोन्दै सावरायनो नागिरदों स' आं आसाम होननाय सोदोबखौ बारे बारे बुंबाय थालिया स' दिनै जों आसामनि सोमोन्दै सावरायनायदों आसामाव कोविड-19 आ 1 मेनिफ्राय दिनैसिम बेसेबां गोख्रैथिजों बांबोदों बेनि सोमोन्दै नोंथांमोना दिनै रोखायै बुजिना मोनगोन 1 मे खालि बिनि अनजिमाया कोविड-19 जों गादब जानाय सुबुंनि अनजिमाया 42 मोन आङो 1 मेनिफ्राय हमदों नालाय 42 मोन बिनि उनाव 5 मेसिम बिनि अनजिमाया जाहैदों 44 6 मेसिम बिनि अनजिमाया जाहैदों 49 7 मेयाव 53 8 मेयाव 58 माने सानफ्रोमबो 5 6 7 8 9 10 कन्टिन्युअसलि 9 मेसिम बांबाय थादों सानफ्रोमबो माने उइदाउट एनि स्किपिं 62 सिम बांदों बेनिफ्राय 11 मे खालि बिनि अनजिमाया जादों 64 बिनि उनाव 13 14 सानफ्रोमबो 13 14 15 16 17 18 19 20 21 माने गेजेराव सानसेबो बारालासिनो बांबोदों बेनि अनजिमाया ओरैबायदि बांबोदों 11 मेनिफ्राय 64 64निफ्राय 79 79निफ्राय 89 86 89 92 100 115 115 184 185 ओरैबायदि स्पिडआव बांबोदों नोंथाङा बे चार्टखौ नायोब्ला रोखा रोखा बुजि मोनगोन बे चार्टखौ नायोब्ला रोखा रोखा बुजि मोनगोन बिनि गोख्रैथिया कोविड-19 जों गादब जानाय सुबुंनि अनजिमाया बोरै गोख्रैथिजों बांबोदों नैबेनिफ्राय जों नायनायो 11 मेनिफ्राय 64 10 जननिबो बांसिन बांदों 11 निफ्राय 13 सिम 14 निफ्राय 13 मेनिफ्राय 14 मेसिम बिनि अनजिमाया माने फ्राय 10 जन बांदों बेनिफ्राय 14 निफ्राय 15 सिम बेयाव एसे खम बांदों नाथाय एभारेज नायनो थाङोबा बेयाव नै जों 17 मेनिफ्राय 18 मेसिम 17 निफ्राय 18 सिम बिनि अनजिमाया 115 बेनिफ्राय 18 निफ्राय 19 सिम बिनि अनजिमाया 154 गोबां बांदों बेयाव बेनिफ्राय 20 मेयाव 54 निफ्राय 150 185 बेनिफ्राय 195 ओरैबायदि स्पिडआव बांदों स' जोङो आसा खालामनो हायो जे इन्डियायाव अल ओभार इन्डियायाव जेसेबां स्पिडआव बांदों जोंनि आसामावबो बे स्पिडआवनो बांनो थांगासिनो दं नाथाय नोङो नाय जोंनि कोविड-19 जों गादब जानाय सुबुंनि अनजिमाया जेरैबायदि बांदों नाथाय बिनि रिकभार जानाय सुबुंनि अनजिमाया बे बेरामनिफ्राय कोविड-19 निफ्राय सिकित्सा मोननानै हामनाय एबा सोखाजानाय सुबुंनि अनजिमाया गोबां खम 32 32 34 34 39 39 दिनैसिम मात्र 54ल' स' हामनायनि अनजिमाया गोबां खम नाथाय बेराम जानायनि अनजिमाया गोबां बांसिन थ' बेनिखायनो जों आसा खालामनो हायो दे बे साननैसोआव फैबाय थानाय 1 माह बा 2 माहनि गेजेराव कोविड-19 नि अनजिमाया आसामावबो ओरैबायदि बांगोन जायखौ जोङो अल ओभार इन्डियायाव जाय स्पिडआव अल ओभार इन्डियायाव कोविड-19 अनजिमाया बांदों जोंनि आसामावबो बांनो थांगासिनो दङ जों फै चार्टआव नायोब्ला जों रोखा रोखा बुजि मोनगोन नैबे निला गाबनि सिना जाबाय बियो कोविड-19 बेराम जानायनि अनजिमा नैबे 1 निफ्राय 21 मेसिम बिनि अनजिमाया ओरैबायदि बांदों नै एसेमोन बियो नाथाय नैबेनिफ्राय 11 मेनिफ्राय बिनि अनजिमाया ओरैबायदि गोजौथिं दावखोलांदों नै 111 जाहैखाबाय दिनै 21 मेसिम थ' बिनि गोख्रैथिया ओरैबायदि बांदों माने जों आसा खालामनो हायो फैबाय थानाय 1 माह बा 2 माहनि गेजेराव जोंनियावबो 1000 बा 2000 2000 3000 एबा 1000नि न'खराव सहैसिगोन कोविड-19 जों गादब जानाय सुबुंनि अनजिमाया 1000नि न'खराव सहैसिगोन दिनैसिम एप्रक्सिमेटलि 200 जाबाय माहासेनि गेजेराव
से मेनिफ्राय जोङो नायोबाथाय से मेनिफ्राय 21 मेसिम मथा मथि 100 नि बारा जाबाय स' स्पिडआव बांदों जिहेतु बिनि हारा बिनिखायनो फैबाय थानाय 1 बा 2 माहानि गेजेराव हयतो बिनि अनजिमाया 1000 नि नखराव सहैगोन 1000 बा 2000 जाहैगोन त' बिनिखायनो जों गासिबो सांग्रां जानायनि सम सफैबाय लकडाउना नाथाय बै समावसो बांसिन स्ट्रिक्टमोन जे समाव कोविड-19 आसामाव सासेबा सानै दंमोन नाथाय दिनै कोविड-19 नि अनजिमाया आसामाव 200 नि खाथियाव मोनहैबाय 1000 नि नखर सहैसिगोन फैगोन 1 बा 2 माहानि गेजेराव नाथाय जोंनि लकडाउननि स्ट्रिक्टनेसा गैला दिनै आसामाव बाक्सायाव माखासे डिस्ट्रिक्टफोराव ग्रीन जोन जायफोराव ग्रीन जोन दिनै 100% दखान पहार बायदि बायदि बिजनेस इस्टाब्लिशमेन्ट बेंक माबा माबि गासैबो खुलिजोब्बाय मार्केट शप्स गासैबो गैदारिं एन्ड गैदारिं जादों टाउनाव थांगोन टाउनाव गैदारिं एन्ड गैदारिं नोंथाङा मालाबाबो ससियेल डिस्टेन्सिं खालामनांगौ होनना बुङो गासैबो खालामनांगौ होनना बुङो नाथाय रावबो खालामा दखान पहर इस्टाब्लिशमेन्ट मार्केट दैलि मार्केट गासैबो नोङो जेब्ला टाउन ओंखारलांगोन नों गैदारिं एन्ड गैदारिं नुगोन नोङो मालाबाबो नोङो ससियेल डिस्टेन्सिं लाखिनाय मोननाय नङा लकडाउनाथ' गैलानोखा स' लकडाउना गैयाबा सरकारनि लकडाउन गैयाबाबो बे जाबाय जोंनि गावबा गावनि लकडाउन बा स्ट्रिक्टनेसखौ खालामनायनि सम सफैदों जों गावनो लकडाउन खालामना लानांसिगोन गावबा गावनो नङाब्ला खिन्थु बेमारा जोंनियाव जागोन सरकारनाथ' रावबो गैया सरकारा सोर दं सरकारा जाबाय जों मानसिफोरखौ लानानै सरकार थ' सरकारा दिनै लकडाउनखौ उठायनानै होबाय नाथाय लकडाउनखौ उठायना होनाय कारना बेनो लकडाउननि कोविड-19 जों गादबजानाय सुबुंनि अनजिमाया हाजार लाख जानो हमबाय स' हाजार लाख मानसिफोरखौ सरकारा सामलायनानै लाखिनाया गोरलै नंलिया थ' बिनिखायनो सरकारा लकडाउननि हारखौ स्ट्रिक्टनेसखौ खमायनानै होबाय लकडाउनखौ गैया खालामनानै होबाय माखासे डिस्ट्रिक्टसफ्राव दिनै गावबा गावनो जों लकडाउन खालामनानै लाखियाबा गावबा गावनो जों लकडाउन खालामाबा नाथाय जों गावबा गावनो बेरामनिफ्राय बासिना लाखिनो हानाय नङा आरो मोनसे समाव जोङो फैबाय थानाय नैबे 2020 नि गेजेरावनो जों हयतो गासिबो थैजोबनाबो थांनो हागौ गासिबो थ' बिनिखायनो जों गावबा गाव लकडाउनखौ फालिनांसिगौ गावबा गाव लकडाउन फालियाबा नाथाय सरकारा जोंखौ हमथानो हानाय नंलिया जोंनि जिउखौ जों रैखा खालामना लानांसिगोन सरकारा जोंनि जिउखौ रैखा खालामनो हानाय नंलिया थ' फ्रेन्ड्स जों गासिबो बुजि मोनबाय जानांगौ थ' इयुननि भिडिअ आरो बेबायदिनो माखासे भिडिअ इम्पर्टेन्ट लानानै नोंथांमोननि सेराव फैगोन दिनै बेखिनियावनो दोननोसै गोजोन्थों सि इउ नेक्स्ट बाय